खुलुमबाय नैबे Jastina Daimary चेनेलाव नोंथांमोन बयखौबो हाजासे खुलुमनाय बावहरनाय थाबाय लोगोफोर दिनैथ' 15 आगस्ट नालाय जोंनिया मा होनो स्कुलनि माने ग्रुप डान्स मोसागोन आरोना स' जों बेयावनो थांनो नागिरदों आरोना मोसाहैनो ओमफ्राय मामा आंजों थांगोन आरोना ओमफ्राय नोंथांमोनाबो जे भिडिअ'जों लोगोसे नायलांबाय थादो आरो जोंनि मोसानायखौ खोनालांदो आरो जोंनि मा होनो फैगौ जानाय 15 आगस्टआव बोरै जायो नोंथांमोन नायलांबाय थादो भिडिअ'खौलाय जों भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै चेलो नै जोङो दायो स्कुलाव सफैबाय आरो ओमफ्राय नै आंजों लोगोसे बाजैमोन दंफायो हाय इलासपिन ओंखारगासिनो आरो हायन होदों 15 आगस्टनि मोसानो थियारि जादों फिसाजोफोरा Ini मा खालामदो? नि फिसाफोरखौ नि कवा देलाय होनो गोनां जादों उपाय गैया मा देलाय होदो? दखना गानहोदो फालि गानहोदो खोमानि गानहोदो आर'नाइ खनाया उल्था जादों नोंनिया बिबारा उल्था जादों प्लेटखौ खिनाया मोनथारा बारा मोजां प्रेक्टिस खालामखादो स्कुलाव दसे नैबे साथ' नै नेसनेल बर्डआ NCC-खौ नायनांगोन Mas pas
तालियां बजाकर के स्वागत करें। शांति, एकता और प्रगति की कामना करते हुए वो पीछे मेरे गुब्बारे हरियाली खुशहाली का प्रतीक है। Goes to third position, Bhairgaon Higher Secondary School, Assamese medium. So I request to the platoon commander of Bhairgaon Higher Secondary School, please come forward and receive the prize and certificate. And second prize goes to Brilliant Senior Secondary School, Khairabari Girls Group. Platoon commander, please come and receive the prize and certificate. Kitty, mana lai? Hai.